केपस्टन इंग्लिश स्कुल जर्डानपुर फरायसालिया देग्लायनि Hslc आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आलांगि ओनसोलनि केपस्टन इंग्लिश स्कुल जर्डानपुर फरायसालिया देग्लायनि Hslc आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायो। बे फरायसालिनिफ्रायनो गासै सेथि मासि आवग्रिनो हादों सा 17 फरायसाफोरा लोगोसे सा 9 फरायसाफोरा नैथि मासियाव आवग्रिनो हायो होननानै फोरमायदों। भाइस प्रिन्सिपाल मेरि बसुमतारीजों लोगोसे बे फरायसालिनिनो एडमिनिस्ट्रेटर नामल दैमारिमोनहा लोगोसे खौरांनि गेजेरजों बिथांमोना फोरमायबावोदि बुंनो थाङोब्ला बे फरायसालिनि फोरोंनाय आरो दिथा होनाया जोबोद मोजां। बेनिखायनो जाय गार्जेन एबा नखर दिथागिरि बिथांमोनहा गाव गावनि फिसाफोरखौ मोजां सोलोंथाइ लाहोनो थाखाय बे फरायसालियाव मुं थिसनफैनो हागोन होनना खौरांगिरिनि गेजेरजों ओरैबायदि फोरमायो। दिनै जोबोद खुसिनि दिन SSLC नि सेकेन्ड बेच रिजाल्टआ जेन' मोजां जानानै थांबाय मोनबाय। माने जोङो एसे देग्लाय बे बेचआ उइकखाय जोङो एसे डाउट जादोंमोन, अब्लाबो इसोरनि अननायजों आरो गावसिनि नाजानायजों मोजां रिजाल्ट खालामबाय। बिनिखायनो जोङो दिनैनि बे फेलिसिटेसन प्रग्रामखौ खालामनाय जादों आरो सिगाङावनो इसोरखौ हामबायहोदों आरो नायगिरि नोंथांमोन साफ्रोमखौबो हामबायहोदों। आरो आंनि मेसेजआ बेनो कि दा माने खस्थ'नि फिथाइया गोदै बेखौ बुंनो गोनां जागोन जोङो। आं बेखौनो मेसेज होनो लुगैयो बयनिबो सिगाङावहाय रायजो राजा नोंथांमोन नायगिरिनि सिगाङाव जोङो बिदिनो हार्ड लेबार खालामनांगौ आरो गथ'फोरखौबो जोङो हानायमानि सिगांथिं आवगायलांनो थाखाय जोङो साजेसन खालामबाय थानांगौ। गथ'फोरखौ जेब्लायबो जोङो मोजाङै गाइड खालामबाय थानांगौ। बिसोरो माने गासैखौबो भबिसतखौ सानजोबनो हाया जायो। बेनिखायनो जोङो एज ए टिचार जानानै आरो जेन'बा एल्डारलि पार्सन जानानै बा पेरेन्टस जानानै जोङो बिसोरखौ जेब्लायबो सिगांथिं लामा दिन्थिलांनाया जोंनि खामानि। बेनिखायनो आङो साफ्रोमखौबो खावलायदों बे मेसेजनि गेजेरजों बा बे निउस चेनेलनि गेजेरजों नोंथांमोन साफ्रोमबो बेबायदिनो जोंनि स्कुलावहाय बेबायदि एडमिसन होफैनो हागोन गथ'फोरखौ। जोंनो बेबायदि प्लेटफर्म बा बेबायदि सुबिदा सुजुग होनायनि थाखाय साफ्रोमखौबो बिथांमोनखौ हामबायहोदों, साफ्रोमबो पेरेन्टसफोरखौ जोंनि स्कुलाव एडमिट खालामनायनि थाखाय। आरो आसा खालामो गुबुन बोसोरफ्रावबो दिनफ्रावबो बेबायदिनो जोंनो बेबायदि सुबिदाखौ होगोन। जोङो क्वालिटि इडुकेसन जोङो होगासिनो दङ आरो जोङो आसा खालामो साफ्रोमबो बिथांमोना जोंखौ सापर्ट होगोन, कपारेसन होगोन गथ'फोर हरनायनि दुवारै आरो जोंबो जोंनि जे टेलेन्टसफोरखौ जे एक्सप'ज खालामनो हायो गथ'फोरखौ फोरोंनायनि दुवारै। एसेनोसै हस्टेल फेसिलिटियाबो दङ। बयस गार्लस जोङो 200 केपासिटि दङ। दायो 110 गथ'फ्रा दङ, बथ बयस एन्ड गार्लस। ओमफ्राय जोङो बिराद मोजाङै डिउटि खालामो गथ'फोरखौ। माने स्टाडि जोंहा हस्टेलाव थायोबानो गुबुन एक्सट्रा टिउसन लानो गोनां गैया। गोबां बांसिन स्टाफानो हस्टेलाव थानाय जायो आरो फुं मोना बिसोरखौ आसि थुयो। आरो जायफ्रा रोंथारा दुरबल बेखौबो जोङो आलदा ग्रुप लानानै जोङो टिचारफ्रा फोरोंनाय जायो, हार्ड लेबार खालामनाय जायो। आरो जोंनि इनस्टिटिउसना जेरै एडमिन बा सामलायगिरिफ्रा जेरैबायदि बिथोन होदों, टिचार्सफ्राबो बेबायदिनो हार्ड लेबार खालामनानै बिसोरो माने जथेस्थ' जोंखौ हेफाजाब होगासिनो। आरो बेबायदिनो गोबां गथ'फ्रा रोंथारिया जोंनि हस्टेलाव दोनफैनानै बे स्कुलाव केपस्टन इंलिश स्कुल हस्टेलाव दोनफैनानै माने बहुत इमप्रुभ जागासिनो दङ। आरो गुबुन दाब गोजान जायगानिफ्रायबो माने दोनफैगासिनो आरो मोजां फिथाइखौबो बिथांमोना मोनगासिनो। बेनिखायनो आसा खालामदों जायफ्रा दासिमबो गोनो गोथो जानानै दङब्ला बबाव मोजां स्कुल दं, बबाव मोजां हस्टेल गाइड खालामग्रा दं, बेबायदि गोनो गोथो जायोबा मस्ट वेलकाम। दासिमबो जोङो रेडि नोंसिनि गथ'फोरखौहाय बेबायदि क्वालिटि इडुकेसन होनो थाखाय। गोजोन्थों, हामबायसै। दिनैहाय नोंसिनि मिडिया पार्सनफोरखौ गासैखौबो हामबाय होनदों। दा दिनैनि जोंनि बे प्रग्रामा सेकेन्ड बेचनि जोंना फेलिसिटेसन प्रग्राम बियो मोनसे। एक्सुवेलि देग्लाय बुंनो थाङोबा आरो जोङो थांनाय बोसोराव जोंनिया 18 जनाव जोङो 17 जना फार्स्ट डिभिजन जादों, सासे जोंना सेकेन्ड थांदों, बे गोग्गानाय बाथ्रा। आरो देग्लायबो आं ओरैबायदि एक्सुवेलि बेबायदि आनएक्सपेक्टेड बुंनांगौ जाहैदों आरोखि देग्लाय। माने बिसोरो बुंनो थाङोबा वार्स्ट बेट्समोन आरोखि। जों इसोरनियाव सब समाय जोङो प्रार्थना गाबदों आरो बेजों लोगोसे जोंनि गासै प्रिन्सिपालनिफ्राय लानानै गासिबो साबजेक्ट टिचार्सफ्रा हरनि 11टा 12टासिम बिसोरो साबजेक्ट वाइज एसएसआ एसएसनि, एमआइलआ एमआइलनि, इंलिशआ इंलिशनि बेबायदि गासैबो मोनसे रुमावहाय बिसोरो आसि थुबाय थादों, गथ'फोरखौ बिदि गाइड खालामबाय थादों। आरो नोंसोर मालाब्लाबो गुबुन जायगायाव खोनाफेरनाय नङा जे जोङो आइसिइउ जुदि होनना बुङोबा, इन्टेनसिभ केयार इउनिट जुदि होननानै बुङोबा जों हस्पिटालाव खोनायो। नाथाय जोंना केपस्टन इंलिश स्कुलाव जोङो बे देग्लायनि पास आउट जानाय स्टुडेन्टफोरनि थाखाय बिसोरो वार्स्ट बेट्सखायनो सबसे गाज्रिसिन बेट्सखाय जोङो आइसिइउ जोङो मोनसे रुम जों क्रिएट खालामनांदों आरोखि, इन्टेनसिभ केयार इउनिट आरोखि। बे इन्टेनसिभ केयार इउनिटआव
बे रुमावहाय जोङो प्रिन्सिपालनिफ्राय लानानै बिथाङा दिनै एडभान्स जिअ'ग्राफि फोरोङो, सोरबाया एडभान्स मेथ्स, सोरबाया मेथ्स बिदि फोरोङो। दा आं एडमिनिस्ट्रेटर सासे जानानै आंनो हरनि 11टा 12टासिम जोंनि टिचार्सफोर थाफानानै गावबागाव साबजेक्टखौ जोङो फोरोंदों। आरो बिनिफ्राय जों आसा गैथारै गथ'फ्रा जोंनि गाइडजों, बिमा बिफानि गाइडजों, बयनिबो प्रार्थनाजों मानि दा जोङो 26 जनावहाय 17 जना फार्स्ट डिभिजन थांदों, ओमफ्राय 7 फार्स्ट डिभिजन थांनो ओरैनो .33 बिदि नांबावगौमोन। दा बेनिफ्राय 9 जना सेकेन्ड डिभिजन थांदों, ओमफ्राय 6 जना बिसोर स्टार मार्क्स मोनदों, ओमफ्राय बाखिया सिम्पल फार्स्ट डिभिजन बिदि जादों आरोखि। ओमफ्राय आं बेखौनो बुंनो लुबैदों जेनेबा दा जाय गार्जेनफ्रा जोंखौहाय सापर्ट खालामबाय, बोसोरफ्रामबो सापर्ट खालामगासिनोखा। आरो नैबे फैगौ बोसोराव दा देग्लाय जेरैहाय जोंहा 340 स्टुडेन्टस दङ, ओमफ्राय हस्टेलाव जोंहा 110 स्टुडेन्टस दङ आरोखि एट प्रेजेन्टआवहाय। ओमफ्राय अल आसामनिफ्राय जेरै आं बुंबाय थायो बेबायदिनो दङ। दा मोनसे गोग्गाथाव बाथ्रा बे, जोङो जुदि सोरबा गथ'आ जोंनियाव फार्स्ट फैजेननायाव 90% बा 95% मोनखानाय गथ'खौ लाखिनानै जुदि स्टार मार्क्स बा जोङो डिस्टिंसन जुदि मोनहोनो हानायबा बियो गिदिर खोथा नङा आंनि थाखाय। खिन्थु जाय गथ'आ फार्स्टआव फैजेननायाव आंनावहाय नैबे रेकर्ड दङ बाहाय, आं बेखौ बोलानानै देखायला बबे स्कुलनिफ्राय फैदों, बे गथ'फ्रा बेसेबां मोनदों, बे गासिबो आंनावहाय डिटेल्स रिपर्टआ आंनाव दंजोबो आरोखि। दा बिसोरो 05, 02, 03 जोंना प्रिन्सिपाला मिथिगौ बेबायदि आरोखि। दा नोङो बेबायदि गथ'आ क्लास 9आव फैजेननायाव जाय गथ'आ दिनै मोनसेबो साबजेक्ट पास नङामोन, बर'जों बर' लाखिलायदो होननानै जोंखौ रिकुवेस्ट खालामनायाव बे गथ'फ्रा दिनैहाय दासिमबो बे बोसोरनैनि गाइडआवनो जुदि स्टार मार्क्स जुदि लाखिनो हादोंबा, जों सोरबा गथ'खौ जुदि क्लास 6, 7आव जुदि जों गाइड खालामनो मोनोबा, बा 6, 7निफ्राय जों जुदि गाइड खालामनो मोनोबा, जों बे गथ'फोरखौ जों माबायदि रेंक लाखिहोनो हागोन बा पार्सेन्टेज जों स्क'र खालामहोनो हागोन बेबायदि आरोखि। ओंखायनो आङो माने सारा जोंनि बर'आनो जा बा नन बर'आनो जा, आं बयखौबो जास्ट खावलायदों, जोंनो सान्सो, जोंनो सार्भिस होनो थाखाय सान्सो, जोङो सार्भ खालामगोन हल हार्टेडलि। जोंनि टिचार्सआ क्वालिफाइड, जोंनि गासिबो साबजेक्ट टिचार्सफोर क्वालिफाइड। जोंनिया बिल्डिं गैया एट प्रेजेन्टआव, जोंहा एडमिनिस्ट्रेटिभ ब्लक जोङो लुगासिनो दा 100 फिट। बियो नै जुनाव जोंहा कमप्लिट जाहैगोन। जों खालमासि डाइनिं हल जों मोनसे नेसनेल बा इन्टारनेसनेल स्टेन्डार्डनि आङो अलरेडि आर्किटेक्सार हमखाबाय। जाय जुदि डाइनिं हलाव जायोबा माने गथ'फ्रा फांखानि सुबिदा मोनो, बिनिफ्राय फेसिलिटि मोनो, ओमफ्राय गथ'फ्रा न'आव मोजां मोजां जोंनि गार्जेनफोर बाय सोरबाया 17 बोसोर EM जानानै, सोरबाया प्रेजेन्टआवहाय जोंनि BTRनि EMनि फिसा फिसौफ्रा बाय दंफैजोबो। मोजां मोजां फेमिलियाव जानानै थानानै बिदि बायरा जिरायाव जाफैनायखौ जोंबो एसे लाजिनाय मोनो आरोखि। बेनिखायनो जोङो देग्लाय एडमिनिस्ट्रेटिभ ब्लक कमप्लिट खालामखांबानो जोङो डाइनिं हलनि प्लानिं खालामदों। नेक्स्ट इयारावहाय जोंहा मोजां डाइनिं हल फैगोन। दा जोङो आरो बिनि उनाव जोङो क्लासरुम ब्लक जों लुनो नागिरदों। जों रावनिफ्रायबो सापर्ट मोनाखै। इयुनाव दासिमाव जोंखौ गार्जेनफ्रा एफा एनै सिमेन्ट बस्थासे बस्थानै हेफाजाब होगासिनो, दा जोंनि रिजाल्ट मोजांनि थाखाय आरोखि। आरो देग्लायनिफ्राय लानानै देग्लाय सेकेन्ड डिभिजन जादों, फैगौआव जुदि मेट्रिक फाइनाल थायोबा जोंनियाव सेकेन्ड डिभिजन सासेबो गथ'फोर थानाय नङा। आरो प्रेजेन्ट 10आ जोंनि फाउन्डेसन गथ'फोर, नैबे दानि 10आ जोंनि कालेक्सन स्टुडेन्ट, बिसोर कालेक्टिभलि बेवहाय जमा जादों। दानि 9आ जोंनिया जोंनि बेट्स गथ'फोर। दा बिसोरनिफ्राय आरो जोंनियावहाय सेकेन्ड डिभिजन स्टुडेन्ट थानाय नंला, गासिबो फार्स्ट डिभिजन जालांजोबगोन आरोखि। बेनिखायनो आं बयखौबो माने जोंनो जाहाथे गावनि गथ'फोरखौ फोरोंनो थाखाय खाबु होयो, बेनि थाखाय आं बयखौबो खावलायदों आरोखि। नैबे नोंथांमोननि फरायसालिया जिहेतु डाइस कड दंखायो हिसाबै बबे फरायसालिजों रेजिस्ट्रेसन खालामनानै एग्जामखौ लिरो सार? जोंनिया सिगाङाव जोंहा डाइस क'डआ जोंनिया बोसोरनै जाबाय मोननाया, ओमफ्राय जोंनि स्कुला एलिमेन्टारि एन्ड हाइ स्कुल जोंहा पारमिसन जाजोब्बाय, आरो बिनिफ्राय जोंहा रेजिस्ट्रेसन जाजोब्बाय। ओमफ्राय जोंहा डाइस क'ड नाम्बाराथ' जोङो दा आथिखालाव जोङो बे CRC दानि क्लास्टर रिसार्च जेनेबा सेन्टार बा बै पार्सना जुदि खालामोमोन मास्टारफ्रा टिचार्सफ्रा, दानिया बिदि खालामला। दानिया जोङो दिल्लीनिफ्रायसो मोनो जोंनि डाइस क'डखौ। दा गभर्नमेन्टआ मोनसे प्लानिं खालामदों जे जाय स्कुलफ्रा डाइस क'ड गैया बिसोरखौहाय दोनथ'नायनि प्लानिं खालामगासिनो दङ। जोबोद गोब्राब जाबाय। जोंनि स्कुला दा पर्टेल सेटुआव जोङो सोजोब्बाय। जोंना पाटगाव हायार सेकेन्डारिनि जोङो बिसिनि एप्लिकेसन जों लिरोमोन, खिन्थु दानि जोङो बे 9आव फरायबाय थानाय गथ'नि रेजिस्ट्रेसनखौ जोंनि स्कुलनि दारैनो जों खालामगोन। जोंहा रावनिबो एप्लिकेसन नांला, मानो होनबा जोंहा क'ड नाम्बार मोनबाय। आरो बेजों लोगोसे जोंनियाव दा गोबांथार स्कुलनिफ्राय जोंनियाव दा एप्लिकेसन लानो थाखाय जोंनाव दा हांख्रायफैदोंसो। जोङो एसे डिस्टार्ब मोनदों इयुनाव, जेनेबा बिसिनि ब्लकफ्रा गुबुन गुबुन गोजान गोजाननि, खिन्थु बिस्रा पारमिसनबो गैया, डाइस क'ड नाम्बारबो गैया, बबेबा कसुगाव, बबेबा गसाइगाव, बबेबा नोङो जेनेबा चिरांनि। दा जों बिसोरखौ जुदि लाफायोबा जोंना एप्लिकेसन होनानै पर्टेल सेटआव जुदि सोयोबा माबायदि जागोन, जों बेखौ दा अफिसारफोरजों रायलायगासिनो दङ आरोखि। बेनिखायनो जोंहा जोंनि रेजिस्ट्रेसन खालामनायनि थाखाय जोंहा खुनु माबा नांलिया, गुबुननि एप्लिकेसन नांलिया, जोंहानो अन जाजोब्बाय आरोखि। दा मा खावलायहरनो सानो गार्जेनफोरनिसिम जिहेतु नैबे फरायसालियाव एडमिसन लाफैनो थाखाय मा मा खाबु दं नैबे फरायसालियाव? बेवहाय जोंहा जेनेबा दा जोङो आर्ट दङ, जेनेबा ड्रयिं होनदो आर्टखौ बिदि होनना बुंबा। आर्ट होनोबा अनेक थांबाय। मिउजिकखौ जोङो होदोंमोन,
दा जोंहा टिचारनियाव एसे अभाब जानानै दङ बेजों लोगोसे जोंहा डान्स टिचार जोङो बाहाय दङ बेनिफ्राय जोङो ओरैनो बायदि बायदियाव बे मोसानाय गेम टेमाथ' गासिबो थांफाजोब्बाय बेफोरो नन स्कलास्टिक एजुकेसन हिसाबै जोंहा बेफोरखौ लाफाजोबनांगौ जायो दा समावहाय जोंनि गार्जेनफ्रा जेन'बा इसिबां फाइनान्सियेलि माखासे साउन्ड नङा दा बिथांमोना दिनै न' मोजां मोजां नुदोंबाबो स्कुलावहाय इसिबां थाखा फैसा गारनो थाखाय बांद्राय एग्रि जाथ'वा दा मथा मथि जोंनि गार्जेनफ्रा ओरैबायदि कपारेसन खालामगासिनो लकेलनिबाबो गोजाननिबाबो इनफ्रास्ट्राक्चारखौ नायाबालानो कुवालिटि एजुकेसन मोननायखाय बिथांमोना दिनै फैदों आरोखि दा थिग बेबायदिनो देग्लायथ' दाबो एडमिसना सोलिगासिनो देग्लायबो आरोखि सोरबाया जुदि दासिमबो गुबुन स्कुलाव एडमिसन लाथ'वाखैबा ओरैनो जास्ट बबे स्कुलाव थांबावनो बबे स्कुलाव थाङोबा आंनि गथ'खौ मोजां गाइड खालामनो हागोन बेबायदि जुदि होननानै बुङोबा